돼. 왜 살라해? 언제? 여리양 맞지? मैंने वो नई दवा बनाई है उसके पीछे भी दिखेगा ऐसी दवा है ऐसे कैसे हो सकता है 만 나이딩 능을 예 나이비타 모두 봐도 루나이드 미타자등 모두 봐도 루나이드 이 크면서 옥상을 같아 그냥 은혜 능바이 진짜 바이 내가 뭐야 응은 ông được đây là điều bù chứng ông bây giờ đây là snare bù cô chào bé thật đen nữa năng chào bé TV lo này gasi thar TV nó cũng này không biết TV sai xe đấy TV sai xe đấy 올업 잡어 쿠지세 토가 났을 텐데 양을 걸어 잡어 쿠지세 mana 이거 내라 뭐장 씨 맞추기는 이거 내라 막 보내건 mana 이건 막 필름 이거 내 붙을라 그럼 필름 난 신이 풍기림 레그 코나이 병 미투 그 와마이 미투 되는 거야 댄스 코리세 멋장 칸나이 미투 뭐샤도 미투장 오니다 미투 뭐장 칸능나 미투다 잘못 사람 미투고 미투 앞에 부분 우리가 미투 나이도 미투야 손에 뭐장 털 내라 देखो ना नहीं दो खालामदोंलाय जादों ओंखाम जादों नै फुंबिलिया बेदरखौबो दरसेल' लायो हो उफ मा ओंख्रि केकि सब्जि आखाइ सुहैनो दाय र' जिया बैयाव लांदोंमोन आं लाबोनो बावबाय र' दा लाबोनोसै आं मोखां सुगारदोंमोन ओंखाम जादों मालाय गोथाव जादो दे ओइ ना बिदैया जादो ओंख्रिखौनो एसेल' लायो बेयो लोंदो ओइ नै दैया खाथियावनो दं
गोथाव नंना नङा बा बै ना बिदैया गोथाव नङा ओं खादा फिसा खादा फिसाखौ नायनाङो देखायबाय नायबाय जाग्रोदो ओंखाम दा नायगोन ओं दङ ओंख्रि साग्रा दालि ओंख्रि सबाय ओंख्रि साग्रा दे जादो ओंखाम जादो दे लाय खब'से सोलाय जानायखौ नुवाखै खेबसेबो बेदरबो जाया माबो जाया दासो जादों दा दा आंसो जाजोबना होगोन दा बिदैया जा मिठु होनदों हामा मा ओंखामखौ खुफैनो नै ओंखाम जानाय नेगासिनो फुंबिलिया ओंखाम जादों गेलेदों ओरै ओंखाम संगासिनो ओंखाम संफ्लेदों दालि ओंख्रि दाउ बेदर ना बिदै गैया फुंबिलिया सोमनासो जायो गोथाव नंना नङा खिथादो दे बेलाय दै दंखायो होबावनोसै दै जाबाय दा जालाय गोथावसो ना बिदैखौ गरम मोनथारबाय फुंबिलिनो ओंखाम होग्रोबाय जों दा जानोसै मबाइला बोरैबा जाबायहाय ब्लार माबा थाबथायो भिडिअ'आ ओंखाम जानाया नै जायगा सोलायलायबाय दहाय ओंखाम संग्रायाव जादोंमोन गरमथारबा मानसियानो जि गोलोमो बायहेरायाव जाहोफैबाय हाग्रा बारियाव फुंबिलि खिथालाय मा ओंख्रि नायलाय फुंबिलि मोनाबाय खिथा नामाथाय ओंखायनोथ' सिरि थादों मोनाबिलि जाबाय खिथाला दालिखौ लोंदे दालिखौ एसे लोंबाव मानो जानाय नोङो दालिखौ जानो होननानै दैखौ जा इखौ ना बिदैखौ नै जाला दालिया लोंदो होमबा दै लोंदो दे आखाइ सुनसै माखौ मिन्थि बे हाजोबजोंनो आयौ आं खुसि गाहोदों एसे जाबावदो दे होमबालाय बुदुलाय बेखौ दोनब्रा बोनांगौ आखाइ मोनो दोननांगौसो बेना स्लिमसो बानायबाय गेलेहैखायो थिंगिरिमनाव दा बेला गर गेलेदों मालाय गरमखाय सोरबा लांथिया दे नोंबो गेलेलाय फुंबिलि आबौ बायदि हादे दे जालायो जेखौबो नुयो हौवा मावनायखौ उन्दैखौ गेलेफिन मोनबाय दा गथ'फोर थाबासो बिदि आयौ मा जाखो नों आथियालाय आथिंजों माइरं जावग्रासो दांनायदाव दा आङो गेलेलाय दे नोंबो थाबथायोलै दाराया जाया हा सिलिमावसो मोजां फाक्कायावसो आराम आखायाव नांथायो जाबायलै दे आबै नोंनिया जायाखै दे नोंनिया गेले नों गेलेनानै देखायदोलाय नोंखौ नायनोसै नै आबौआ नोंखौ नायनो दे ओरै खालाम नै आखायाव थिखो मालाय ओरै खालामदो नै गरबा जानांगौ दै गरथाम थाबाय नै गरथाम फैबाय गेलेबाय थादो
फुंबिलिया हाद्रिजों गेलेजोब्बाय नै मामा मानिया नै हाद्रिजों गेलेबाय दा मोजांथारसो हौवाया मोखां मोजांथार फैद' ओरै फैद' फै आथिं सुहैसैथ' बिदि लाङो आरो हाद्रिजोंसो गेलेजोब्बाय हनै आबौ बांगाला मेंबायदां लामायाव ओइ नाहरलाय आबौ बांगाला गेलेनाङालै गाज्रिसो बे बांगालखायनो आंसो सारकेस जानांबाय ओरैबा ओरै आबौ मेंबायनो हनै मोजांसिन दां बुजायदों मेंबाय आबौ होन बबे थाङामोन आबौ होन ए अखाफोरा गावदोङा दख'नाखौनो गानो आरो बियो नै हाद्रिजों गेलेदों अखाया सावो आंखौसो मेंग्रां जाहैजोब्बाय हाद्रिजों गेलेदों बै हा थाबायनायानोसै ओरैबा ओरै थाखोमाहैबायसो मामाजों बुजासिगोन दा थांबा हाजों गेलेनाया तेजपुरावसो लोगो मोनदोंनो गावबो हारसानाय आथिंखौ दानस'नोसैदां माथो नायजाथारला आथिङा हाद्रि गोजाथारसै आथिंखौ ओइ ए मानो लेंहरखोलै बियो मेथाइखौ जाजायो होनना जाखोनोजासो होनलायबाव जाहोनो जाजानो गिगासिनो अलंबारखौ बा दहाय इथेवसो जिरायहैबाय फै आथिं आखाइ सुनोसै थांसैनो नों न'आव थाङा न'आव मामाजों मामाजों थांसैनो फैदो थाङा थाङानो हनै आब' थाङानो सोंलाय थाङा न'आव थांला थालांदो दे नोङो जोंनाव थाबाय थानोसै स्कुल हाबगोन आब'जों हाबदै गुरुदेब कालिचरनाव हाबगोन एबिसिडि मोजां नंगौमोन ना अखाफोर हाबलांगासिनो बेना फोथाया फै आगै जोंहा गेलेनि बालानि नल'नि हानि फिथा हम स्राय स्राय दै सासेरा इथायाव मानो जिरायहैखो नायजाला मिनिनोसो ओंखारबाय आं नालाय हाद्रि हुद्रि आंखौसो रायसिगोन मामाया हाद्रियावसो गेलेहैबाय होननानै सियाराव जिरायदो दे फै सियाराव जिरायदो फैदो मेङो फैदो इथायावसो जिरायगोन आयै गेलेबाय था होमबालाय लोगोफोर जोंहा थाइजौ जानो नागिरदों थाइजौ हानगासिनो हनै बोरो थाइजौआ एथाबारियावसो लाबो आं हाननि जासिगोनदां थाइबेसे मोनखो होनलाय हानो खिबलाय थाइबा जाबाय नैबेबो दा बै बाहायाव गोलैनाया बावनायसो नैबे थाइसेखौ लाना नै बैखौ हानलाय नैबेखौ गथ'फ्रा आंखौ थाइजौसो खिबाय थायो थाइजौ हानग्राया बेखौल' हानदो आं हानफ्रांखादों जायानो दानदेनो सयथा जाबाय सयथा गेसाव गैयाबा गावसैसो नै गोलैबानो गावखाबायबो नै गोलैनाय लोगो गेस्ट्रेमथारदां सिखाबो लाबोखादों बोरो थाइसेया दानि होनो थोआलै बियो जागोनदां ना मामा जाया नोंसिनि आइया जानो लुबैया खेबलाय थाइजौ हानोसै जोंहा थाइजौ जानो नागिरदों गेस्रेमथार थाइजौआ ने
ख्रुम ख्रुम जालायनाय नों जाफेराखै दा बेखौ जाफेरबाय बारा गोखै नङा गोखै सिनि होनांगोनहाय एसे गोदै गोथाव मोदोमखादों मानोथो गावब्राजोबखोथाय थाइजौआनो गावब्राजोबनानै सेवजोब्बाय देग्लायसो थायखादोंमोन ने थांनाय बोसोरावथ' गैया जाफेराखै आं बेखौ थाइजौखौ एबारसो एनो सासे गेस्रेमथार थाइजौआ मा लाबोजोब्बाय माबा लाबोबाय हालदै ओमफ्राय गैलांबाय सिब्र'बो नै गिदिरथार मोदोमावैना साख्रिया सिब्र' सिब्र' जायो नैबे एसे गेसावहाय दं नैला सिगां थाइजौ माबाया थावबांनिया बे थाइजौ गेसावा बारा जेबो नङा ने बिदि एसे लोंबोसिनाया जाजायो ने मोदोमबाय है खेबबाय थाला हानायखौ दा खेबसे जानाय समाव ओंखायनो दा मोनायावसो संना जाहोगोन थाइजौ जानोसै जोंहा बाथोन बायदिसो जाबाय एसे एसेल' जागोन ना बांद्रायो आंनो हरहाय आमाय मोनो होनदों आमाय मोनोथ' आरो दाखालि खेनसे जाखांबाय आं ओमफ्राय दिनै जाबावनोसै एसे जानोसै थावना थावा सिनिसो होदों नङाबा गोदैसो बानलुआ नै आलाय सिलाय दा बावलांनानै ओरैनो साइडआव दोनखादों आं जुसाना जायाबा गोथावथार दा जे गब गब जाखादाथ' आलु हांबाय सिनायसो होबाय दा सिनायसो मोनदा लांदो लांदो आंथ' जासो जायासै आंहाबो सादावसो आलौदों जामजोब्बाय खेला